चिरां जिल्ला बेंटल राग मिउजिक एकाडेमिनि बानजायनायाव वर्कशप हाबाफारि। गोलोम बोथोरनि बन्द समाव बेंटल ओनसोलनि दामनाय देनाय गोसो गुदुं लाइमोनफोरखौ लानानै इन्डियान क्लासिकेलनि सोमोन्दै फोरोंथाय मावबादा। बेंटल राग मिउजिक एकाडेमिनि बानजायनायाव सानबानि हाबाफारिजों बेंटलाव थानाय सातभाना भवनाव थानाय 22 अक्ट'निफ्राय जुलाइ दाननि 26 अक्ट'सिम खुंफुंनो लानाय फोरोंथाय मावबादाया दासिमबो सोलिगासिनो दं। बे फोरोंथाय मावबादायाव गासै मोन7 आयदाखौ लानानै बानजायदों, जेरै भकेल, थाफ्ला, काथक डेन्स, मडार्न डेन्स, फाइन आर्ट्स, गिटार बायदि बायदि। बेबायदि बाखनायजाथाव हाबाफारिखौ बानजायनायनि थाखाय वर्कशपआव बाहागो लाफैनाय लाइमोनफोरनि दिथागिरिफोरा जोबोर गोजोननायजों बेंटल राग मिउजिक एकाडेमिनिसिम साबायखर बावो। फैजों बेंटल राग मिउजिक एकाडेमिनि फोरोंगिरि धनन्जय मुसाहारि आरो लाइमोनफोरनि दिथागिरिफोरा खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा फोरमायदों नायनि। दिनै जागायनायनिफ्राय दिनै थामथि जाबाय, गाबोन समफोर दंबावो। जोङो 22 जुलाइनिफ्राय 26 जुलाइसिम बे हाबाफारिखौ लानाय जादों। मा हाबाफारिजों? बे हाबाफारियाव भकेल, ताबला, कथक एन्ड मडार्न डान्स, गिटार आरो फाइन आर्ट बे साबजेक्टखौ लानानै जों बे वर्कशपखौ खुंफुंनाय जादों। बेयाव बुंनो थाङोब्ला जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि आन्दारावनो बांसिन फैदों। जेन'बा दादगारिनिफ्राय दंफैयो, रुनिकाटा, आमटेका, खैलामेला आरो बिटिनि बेफोरनिफ्राय फैदों, गोजान गोजाननिफ्राय फैदों। उद्देश्यआ बेनो, जोङो उन्दै बे दानि देरफुनाय लाइमोनफोरखौ जों मोनसे बे बन्द समाव ओरैनो न'आव थास्लायस्लाय मोनसे एंगेजाव गावनि लाइफखौ मोनसे एंगेजाव दोननानै मोजां परिबेसखौ जों गथ'फोरनो होलांनो, नैबेनो जोंनि उद्देश्य। जेन'बा जोंनि उन्दै गथ'फोरखौ जों मोनसे गाज्रि परिबेसाव थांहोआलासे मोनसे मोजां परिबेसाव लाबोनायनि बे खाबुखौ जों लादों। जेन'बा गाज्रि परिबेस माने बेनो, जोंनि उन्दै गथ'फ्रा जेन' जौ जुवा बेफोरबायदि खामानियाव जेन इनभल्भ जाया, जेन'बा बेफोरबायदि मोनसे मोजां आयदायाव जेन बाहागो लायो, बेनो जोंनि गुबै थांखि आरो। बेयाव टटेल मोनबा साबजेक्टजों ओरैनो 120 जनसो दङ टटेल। साक्सेस जानायाथ' गाव गावनि सायावसो सोनारगोन। जेनेबा गार्जेनफ्रा जुदि आंनि फिसाया रोंथारनांगौ होननानै सानोब्ला गार्जेनफ्राबो दायथ' दङ। गाव गावनि फिसाखौ जेरैबायदि सोलोंदों बेबायदि फेसिलिटिखौ फिसाफोरनो होनो हानांगोन। जेनेबा जेरै भकेल सोलोंब्ला मास बेनो हारमनियाम नांथारगोन, गिटार सोलोंब्ला मास बेनो गिटार नांथारगोन। बेबायदिनो मोनफ्रोमबो सोलोंथायाव गाव गावनि फिसाखौहाय थुलुंगा होनोब्ला बेनि जि बुस्थु नांगौ बे बुस्थुखौ गार्जेनफ्राबो जगार होनो नांगोन आरो। हाबाफारिखौ लानानै ओनसोलावथ' जों रेसपन्सआ बहुद मोनदों। जोङो एसेबांखिनि जों सानाखैमोन, थेवब्लाबो दा जों बयजोंबो जोंनि लकेल जेन्टेलमेनफोरजों जों बाख्नायजादों, मोजां मोनदों बयबो। आरो जोंनि फैगोन 26 जुलाइआव जों मोनसे प्राइज माने जों सार्टिफिकेटबो होनाय जागोन गथ'फोरनो। जोंनिनो लकेल रन्जित बसुमतारी सार EM बिथाङाबो जोंजों बाहागो लाफैगोन बे हाबाफारियाव। आरो जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनिनो जिल्ला बेंगिरि DC साराबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। बे सोलोंथाइ बादानि गेजेरजों फरायसाफोरखौ बेसेबां इमप्रुभमेन्ट जानाय नुयो? बे वर्कशपनि गेजेरजों एसेबां फोरोंनांगौआ सम्भब नङा। जों अनलि बे बेसिकनि सायावनो जों बांसिन गथ'फोरखौ थुलुंगा होदों। जेनेबा मेन सोलोंथायानो जिर'निफ्राय स्टार्ट जायो नालाय, जोङो जिर'निफ्रायनो स्टार्ट खालामनाय जादों। माने सोरबा गेदेर क्लासब्लाबो बेयो बहुद किसुमान खोथाखौ बावलाङा थायो, थिउरिटिकेलि बिसोरो मोजां सोलोंबोनो हाया। बे हिसाबै जोङो थिउरिनि सायावबो जों क्लासखौ फोरोंनाय जादों।
फोरोंगिरिफोर हिसाबै फोरोंगिरि हिसाबै जोंनि लकेलनिफ्राय जों लायाखै, जों फोरोंगिरि इन्सट्राक्टरफोरखौ जों गुबुननिफ्राय लेंहरनाय जादों, जेरै बङाइगाव दंफैयो, बङाइगाव, बिजनि नैबेफोरनिफ्राय फैदों आरो। गभर्नमेन्टनिसिम माबा खावलायनांगौ दं नामा? इयुनाव नोंथांमोनखौ मदद होनो? गभर्नमेन्टनिफ्राय जों खावलायनाया बेनो, जेनेबा बेबायदि मोनसे एक्टिभिटिस, मोनसे साबजेक्ट, बेबायदि क्लासखौ जुदि गभर्नमेन्टआ जुदि मोजां नोजोर होनानै जुदि गाइड खालामोब्ला, बेजोंबो जोंनि समाजा एसेब्लाबो मोजाङाव फैगोन होननानै आं आसा खालामो आरो। आं बे बेंटल अन्थाइबारिनि सोरखौ लाबोदों? हा? सोरखौ लाबोदों? बेयाव फिसाला दंफैयो। मा सोलोंगासिनो? दायो गिटार लागासिनो दङ। बेबायदि वर्कशप प्रग्राम लानायखौ माबायदि मोनो? बेबायदि प्रग्राम लानायखौथ' जों बिराद मोजां मोनदों, आरो बेबायदि मिउजिकआ सोलोंथाइजों लोगोसे जुदि लाफायोब्ला बेबो मोनसे साबजेक्ट बायदि, आरो बेबायदिनो बेबायदि मिउजिकफोरखौ सोलोंनानैहाय जुदि साक्सेस खालामनो हायोब्ला बिराद मोजां। आरो मिउजिकआ मानसिनि गोसोखौ ओरैबायदि बोनो हायोखाय मानसिनि गासै दुखु दाहाफ्रा बे मिउजिकफोरनि गेजेरजोंबो दुखु दाहाफ्रा गोजान जायो। बेनिखायनो बे प्रग्राम लानायखौ बिराद मोजां मोनदों, आरो टाइमाबो दानि दे वर्कशप जागासिनो दङ, बे सामार भेकेसननि टाइमाव जानायखाय बिराद मोजां मोनदों आरो। नङाबा गथ'फ्रा ओरैनोसो गेलेलाबायनानै टाइम पास खालामो, नाथाय बेबायदि प्रग्रामखौ ओरैबायदि जों गोजोननाय मोनदों, जों गार्जेनफ्रा। नोंथाङा गार्जेन जानानै फैबाय थानाय माखासे उन्दै गथ'साफोरखौ माबायदि बाहागो लानो खावलायो? दा गार्जेन जानानै बेखौनो बुङोदि बेबायदि मिउजिक प्रग्रामफोरावहाय गासिबो बाहागो लानो हायोब्ला मोजां, साफ्रोमबो गथ'फोरा। आरो बेबायदि ओरैनो टाइम पास खालामालासे बेबायदि समफोरावहाय बाहागो लानो हायोब्ला मोजां जालांगोन होननानै गासिबो गथ'फोरखौहाय जों बेबादिनो हानायमानि गार्जेन जानानै थुलुंगा होलांगोन, मिथिलांगोन। गार्जेनफोराबो थुलुंगा होनांगौ। गावजों गाव जों थुलुंगाबो होज्लायगोन। মই শান্তিপুৰৰ পৰা আহিছোঁ। হয়, মই নিজৰ ল'ৰা ইয়াতে এডমিশ্যন কৰা আছে। কেনেকুৱা লাগিছে? মই মুঠে আনন্দিত, ভাল লাগিছে মোক, এইকাৰণে মই ইয়াত এডমিশ্যন কৰিছোঁ। আপোনাৰ ল'ৰাক লৈ আপুনি জীৱনত কিবা আছে নেকি? মই মোৰ ল'ৰাৰ কাৰণে এই সংগীত যিটো আমাৰ একাডেমি আছে, তাক যাতে বহুত দূৰলৈকে আগবাঢ়ি দিব পাৰিম, এইটো এটা মনত কামনা কৰিছোঁ আৰু আশা কৰিছোঁ। কি শিকা হৈছে? হাৰমনিয়াম বৰ্তমান সৰু আছেতো, হাৰমনিয়ামত মই শিক্ষা দি আছোঁ, ট্ৰেইনিং দি আছোঁ। এজন গাৰ্জেন হয়, জীৱনত ল'ৰা ছোৱালী কেনেকুৱা মই এজন গাৰ্জেন হিচাপে সকলোকে এইটো ক'ব বিচাৰোঁ যে নিজৰ ল'ৰা ছোৱালীবিলাকক কিবা না কিবা এটা লাইনত ভৰাই দিয়াটো আমাৰ যুক্তি বুলি আমি ভাবোঁ।